Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय महरै थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय साननै सानथाम न' सिङाव हाबसुबाय थानानै एसे बोरैबा मोनबायमोन। ओंखायनो एसे रिफ्रेश खालामनो थाखाय फैदों नै साहा बागानावहाय। साहा बागानथिं बेरायनो फैदों ओमफ्राय आरो मोनसे रिजर्टआव थांगोन दायो। एसे फ्रेश बारहावा जानो थाखाय फैदों आरो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो खाना नानि नायनाय साहा बागाना मिथिबाय बरिया मालाय दिनै अनजनाया मार खुसि ना माबा मबाइलखौनो बायखांनानै मा होनो अनजनाया बिराद हेपि दिनै मिथिबाय अनजनाया बिराद केमेरा सायदि ओमफ्राय मा होनो अनजनाया मानो थाखाय खुसि नोंथांमोना नायना लाग्रा भिडिअखौ नै बेनि थाखायनो खुसिमोन पुरा खुसि आरो ओमफ्राय मबाइल गोदान मोननायखाय हामा जाबायमोन ना बेनि फना माबा डिसप्ले थाङाखै बोरैबा माबा अफनिफ्रायनो अन जालामोन आरो मबाइला ओमफ्राय मानसि सिरिथार नायनाय बोरैबा सिरिथारनि मम' কি মমো আছে পৰ্ক মমো আছে না নাই চিকেন মমো দিবাচোন দে 3 প্লেট এই কণীটো দিব नै जोङो लामायावनो जानो नागिरदों माबा चिकेननिसो सुप ना आं चिकेन बा लोङालै आयौ मासे मोजां जायगायालाय दाउ गाबसोदो गुथुर मबाइल गोदानखाय देखायसोदो नामा ओमफ्राय दायो जोङो बे माबाथिं बेयावहा मोनसे ब्रह्मपुत्र जंगल रिजर्ट होननाय दङ आरो आं सिगाङावबो मोनसे भिडिअ बानायखाबायमोन बेयावहा फैदों आरो जास्ट ओरैनो माथो खालामबाय थानो बिदि होननानै ओमफ्राय गोबावबो जाथारबायमोन बेयाव फैयो ओमफ्राय फैनाय लोगो लोगो हाथि नुबाय आरो हाथि माने मैदेर नुबाय आरो ओमफ्राय बे मैदेरजों माने गाखोनानै बे रिजर्टखौ माने बेरायनो हायो आरो ओमफ्राय आं गियो खाथियाव थांनो माने बै सिगांनि माबा माबि भिडिअ बिदिनो गाथारनाय माने भिडिअ नायना लानानै दानाबा आं गिसोयो खाथियाव थांनोनो बोरैबा मोनसोयो आरो बेखायनो आं गोजाननिफ्रायनो नायनानैल' थाबाय ओमफ्राय बेयावहा माखासे एक्टिभिटिस खालामनो हायो आरो जेरैहाय बे रप लाइनबो दङ बेयावहाय ओमफ्राय आरो सुइमिं पुलबो दङ सुइमिंबो खालामनो हागोन आरो ओमफ्राय बेयावहा बटफोरबो दङ दैयावहाय ओमफ्राय माखासे गथ'फोरनि एक्टिभिटिस दङ आरो ओमफ्राय जों जेबो खालामनो गोसो गैयामोन जास्ट ओरैनो बेरायनानै जुस लोंबाय ओमफ्राय जुस लोंनानै आरो फैफिनबाय आरो नै दायो जोङो थांगासिनो आरो न'आवहाय ओमफ्राय दिनैहाय लावदुमनि बार्थडे 1 सेप्टेम्बर स' बेखायनो जोङो केक फिसा लाबोबाय ओमफ्राय आरो आङो लावदुमनो जेबो गिफ्ट होनाय बिदि जायाखै जास्ट आं सिगाङावनो बुंखानानै दोनदोंमोन नोंथांमोननि सिगाङावबो भिडिअआवबो बुंदोंमोन नामाथाय आङो जे लावदुमनो आङो एज ए गिफ्ट आंनि जिथु बे चेनेल गेमस्रि दैमारि बेनि 2 मान्थनि सेलेरिखौ आं डनेट खालामगोन एज ए गिफ्ट ओमफ्राय बेयावहाय
दा नोंथांमोना साननो हागौ आरो सोरबा सोरबा जेनेबा सिम्पेटिक एन्ड खालामनो नागिरदों डनेट खालामथिनानै लावदुमनि फैसाखौनो होनानै गावनि फैसा होनानै इदि होननानै साननो हागौ स' आङो डिसक्रिपसन बक्सआवहाय मोनसे नाम्बार होनानै दोनगोन बेयावहाय जुदि सोरबाफोर डाउट दङबा सोंहरनो हागोन आरो आंथ' सानदोंमोन स्क्रिन रेकर्डखौनो डाइरेक्ट होनो होननानै इउटुबावहाय खिन्थु माखासे गाइडलाइन्सफोर थायो न' बेवहाय चेनेला प्रब्लेम जायो आरो माखासे बुस्थुफोरखौ शेयार खालामनो हाया खिन्थु नोंथांमोना जुदि आंखौ मिथिनो लुगैबा बे नाम्बाराव सोंहरबानो जेनेबा आं खिन्थानो हागोन आरो जेबो प्रब्लेम गैया बेबायदि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय माजबाटिं होनो होननानै सानदोंमोन आरो आङो रायलायखाबायमोनबो न'नि मानसिफोरजों ओमफ्राय बेनि उनावहाय न'नि मानसिफ्रा बुंबाय आरो जेनेबा माजबाटिंबो उनावहाय होनो हागोन खिन्थु दा जिथु कारेन्टलि जा सिटुवेसन जानानै दङ जा फ्लाड जानानै दङ जोंनि आसामावहाय जोंनि बिटिआरआवहाय बिजनि आरो खयला मयला स' बेयावहायनो जोङो थांगोन ओमफ्राय बेयावनो नोंथांमोनखौबो लोगो मोनगोन ओमफ्राय दायो जोङो फेन्सियाव थांनो नागिरदों आं सिगाङाव होगोन फेन्सि फैनाय जाहोना जाहैबाय आङो आंनि सेम्पुफोरा जोब्बायमोन आरो ओमफ्राय ओरैनो बेलेगाव मोनो खोमा खिन्थु आं बे संगिता स्टरनिफ्रायनो लाङो आरो ओमफ्राय नैबे सेम्पुखौ आं कारेन्टलि इउज खालामनानै बिराद मोजां मोनदों आरो ना माने मेट्रिक्सखौ एबा मोजां मोनदों आङो रिजाल्ट मोनदों आरो बेखायनो बेखौनो लांनो फैदोंमोन उबेर बुक खालामदोंमोन जोङो ओमफ्राय उबेरा जि गोबाव फैया केन्सेल जाबाय थायो रागादोनो अट'आव गाखोना फैबाय नै जोङो आं जेबो बायासै दिनै खालि माबाल' बायबाय सेम्पु ओमफ्राय माखासे कस्मेटिक बुस्थु नांगौमोन आरो बेखौल' बायबाय ओमफ्राय मालाय बिस्रा गस्ला बायदो नों माबायखो दा देखायो दे दा देखाया अनजना दा देखायो बिसोरो मा गस्ला बायदो खिन्थु आं मोनसेबो आंनि पसन्दनि ड्रेस मोनाखै लकडाउननि गस्लाफोरा फैनायाबो खम जादोंना स' दा थांना लोगो मोनसिगोन बा मानसि बरिया नुदोंलै गस्ला माबाखौबो बर'नायलायाखै नामा मायबा बुंनो माने नानिया मेकआप आर्टिस्ट जाबाय नालाय ओमफ्राय दाख्लै आंखौ फट'शुट खालामनायाव मेकआप खालामदोंमोन ना बे बड' बाउटिक दख'नानि प्रम'सननि थाखाय ओमफ्राय बेयावहा बे मेकआप खालामदोंमोन नालाय बेहा मालाय सेलेरि मोननायखाय सेलेरि मानेथ' पेमेन्ट मोननायखाय मालाय गस्ला गोदान जि समायदो नोंनिया फिगारा बिराद मोजां ना बरिया नुदों खिन्थु मोदोम नांलाले आंनोसो नोंनि बायसा फिगार नांगौ इमान मोजां नुदों नोंनिखौ बिद्दा बरिया नुखादों बरियाथार नुदों आंखौ स्लिम गुफुर आं गुफुरखा एसे नंगौ नामा ओमफ्राय आंनिया इयो माबा गोमो गोमो नांजोबदो आखायाव खानाया ना आंनो बायदि बे गिसि गिसिबा नांलाजोबो क्लासावबो माबानो हायाखै आङो आं नैबे भगबानखौ मार मोजां मोनो आरोना बेखायनो आं बेखौ बिराद माबा मानियो लाफिं बुद्धखौ ओमफ्राय बुद्धखौबो बिराद मानियो आङो ओमफ्राय गणपति बाप्पा आरो शिब बाबाखौ मानियो गासिखौबो मानियो हाजमला पेकेटआ थाखायो सोरथो कल हांखोब्रा आंखौलाय